खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 सेप्तेम्बर 2021 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। गोदान आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। खुसिनि थासारि फैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जिंगायाव थानांगोन। साननानै आगोर मोनै जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाफैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ मानोबा लोरबां जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयनिबो गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। खामानि मावनायाव बानाय फैगोन। जेबो गोसो जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ दिनै मोननो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा फेलें जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम फैनो हागौ। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोरबां जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव दिनै एना एनि फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां।
नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब दिनै मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुरखौ फेजेननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोबां धोन आरजिनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनाया गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाया फेलें जागोन गोसोआ दिनै जोबोर लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा माननाय बेरामाव गोग्लैनो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांनाय नङा गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गेबें आरो गोथों साननो रोंनाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोआ नाथाय लोरबां जागोन। गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननाय नङा। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआ दिनै जिंगा जागोन आरो जिंगाया बांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।